Kene ko ase dada, ko bosor? Asa. Tractor. Asa. Solau? Wow. Paisu ami, pose 25,000 টাকা পাইছো। First kisti paise ar kina? First kisti tu পাইছো। Oh, self help group or? আর কি কম ধন্যবাদ জানাও স্যারক। দে thank you ধন্যবাদ থাকিল। সবাই ঠিকই আছে না? আচ্ছা দে thank you। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय मान्दारगुरि गामियावहाय दा बेजों लोगोसे आङो बे ओनसोलनिनो थागिबि आदा दङनै आं आदानिफ्राय फंनैसो मिथिना लानि जिथुनाखि दानि बिटिआर सरकारखौ सलायबाय थानाय सरकारनिफ्राय माबाफोर नोंथांमोननि बे गामि ओनसोलफ्राव माबाफोर जौगानायनि अनसुंथाइफोर मोनबाय नामा? मोनबाय जोङो बे फेरेंगा सारनि माबा गावनि बे मा होनो फरेस्ट फान्डनिफ्राय जोङो 8 लाख थाखानि लामा मोननाय जादों ओरैहाय मन्दिरजों फैनाय इथिंजाय होनाय जादों आरो जोङो स्टेट फान्ड माबानो एसडिआरएफ होनना बुङो साराय जयन्तनि अननायजों जोङो जिअ बेग प्रटेक्सन नांगौ जाहा जों मोननाय जाबाय 1 कोटि 20 लाखनिमोन बियो बे कमप्लिट जानानै थाबाय दा बे जोङो जिअ बेग मोननायखायसो जों बे एलेंबारि गामिया बासायनानै थादों आरो जुदि बेखौ मोनामोनब्ला जोङो गैया जागौमोन बहुत हाजार बिगा हा खुरखाबोबाय खिन्थु सिगांनि सरकार समाव बेखौहाय नायसनाखैमोन आरो मावनायबो जायाखै गाव गावनि हाखौनो खुरखानानै बालाबारि जाजोब्बाय दा जोङो जोंनि इउपिपि सरकार फैनायलाय जोङो जिअ बेग मोनबाय बे जिअ बेग मोननायजोंसो जोङो गामिया रैखा जानानै थादों आरो नङाबाथ' दिनैहाय बे बालाबारि जाजोबफिनगौमोन आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि जयन्त सारा देरहालांनानै जाहाथे जोंनि बे एलेंबारि गामिखौ जाहाथे बे प्रटेक्सन होनो जाहाथे नायसनफोरखौ आं बेखौ गोजोननाय थाबाय दानिसिम बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय आरो दा बेबायदि आरो बे ओनसोलनि गामिनि मानसिफ्राबो गोजोननाय फोरमायदों।